केस होनानै जेबो लाब जाया दा बेखायनो बिनि सिगां माखासे प्रिएम्पटिभ मेजारनि गेजेरजों जोङो एक्सन लादों आरो बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि टीम आरो जोंहा मानगोनां बेरलाव केटार्जी आरो बिथां सब्दरामा बिथांमोनखौ लानानै जों दिल्लीयाव थांदों जोङो डिलिमिटेशन डिमान्ड कमिटि आसाम अरुणाचल मणिपुर आरो नागालेण्ड मोनब्रै स्टेटआव जिहेतु डिलिमिटेशना जायाखै आसामाव जाबाय आसाम सरकारनि इनिशिएटिभ मिनिस्ट्रि अफ ल एन्ड जास्टिस गभर्नमेन्ट अफ इन्डियानि इनिशिएटिभआव इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बे प्रसेसखौ खालामदों आरो बेबायदिनो जोङो डिलिमिटेशन डिमान्ड कमिटि बिथांमोना मोनसे कमिटि दानानै जि केस होदोंमोन पिआइ होदोंमोन डिलिमिटेशन जानांगौ बेनिनो टीम दाइजौखौ गांनै होनाय सासे सुप्रिम कोर्टनि उकिलखौ जों लोगो हमदों आरो लोगोसे मिस्टार जयंत भूषण सिनियर मोस्ट एडभोकेट अफ सुप्रिम कोर्ट अफ इन्डिया बिथांजों जों सावरायदों दा बिथांजों सावरायनानै जोङो 3 तारिख एप्रिलाव इंटरलिगेटरी एप्लीकेशन डिलिमिटेशन डिमांड कमिटिनि जि मेन पिआइ रिट पिटिशन दंमोन बेयावनो जोङो इंटरलिगेटरी एप्लीकेशन जोङो फाइल खालामदों रेजिस्टार जादों 11 एप्रिलाव बिनि फार्स्ट हियारिंग आर्गुमेंट बियो प्लेस जादों के.एम. जोसेफ माने सिनियर मोस्ट जास्टिस अफ सुप्रिम कोर्ट बिथाङा खोनासंदों आरो 2 मे सेकेंड हियारिंग आरो आर्गुमेंटआव चीफ जस्टिस अफ इंडिया डी.वाई. चन्द्रचूडआ गावनो बे जोंनि आर्गुमेंटखौ खोनासंदों आरो बिनि उनाव भारत सरकार आसाम सरकार जायफोर माने रेस्पन्डेन्ट पार्टी दङ लोगोसे इलेक्शन कमिशन अफ इंडिया मोनफ्रोमबो पार्टीनो सुप्रीम कोर्ट अफ इंडियानिफ्राय माने नटिस हरनाय जादों जे बे मेटारनि सायाव नोंथांमोननि अपिनियनखौ होनांगौ आरो एसटी रिजार्वेशनखौ नागिरनानै जिहेतु जोङो केस फाइल खालामदोंमोन जे क'क्राझारा कुनु कारनाव एसटीनिफ्राय बाहेरायाव थाङा बे बाथ्राखौ नटिस हरनाय जादों खोब सम्भब बयबो बर'नि माहारियारि आफाद आरो बर' हारिनि गासैनिबो एसपिरेशनखौ नोजोर होनानै जोंनि दाबिखौ सन्मान होनानै आरो राजखान्थि हान्जाफोरनिबो दाबि आरो जि माने बिथांमोननि जि आपिलखौ सन्मान होनानै सुप्रिम कोर्ट अफ इन्डियानि जोंनि केसनि सायाव बिथांमोननो हरनाय नटिसखौ बिथांमोना एकाउन्टआव लानानै दिनै क'क्राझारखौ जेरैखि जायाबाबो एसटी खालामफिननायनि थाखाय आरो ड्राफ्टआव बिथांमोना इनटेक लाखिनायनि थाखाय हाबा मावबाय बे जोंनि थाखाय मोनसे देरहासारनाय दा उननि जिखिनि जोंहा मावनो गोनां उदालगुरि लकसभा समष्टि जोङो मोननांगौ आरो बेखौ कुनु कारनाव जोङो माने हगारजाया डिफुआ डिमा हासाव आरो कार्बि आंलं मोनद' लकसभा माने एसेम्ब्लिजों मोनसे लकसभा जादोंब्ला करिमगन्जआ जुदि मोनद'जों लकसभा जादोंब्ला जों मानो मोननो हाया 23% जों जुदि वेस्ट गवालपाराया एसटी मोनदोंब्ला जोंनि बेलायाव मानो जोंखौ कनसिडर खालामनाय जादों जोंखौ बेसेबांसिम खोनासङा बे आल्टिमेटलि इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि बिथांमोननि इन्डिपेन्डेन्ट माने अथरिटि किन्तु जोंनि दाबि जोंनि रिसेन्ट जोंनि ग्रिभेन्सेसखौ जोङो फेस खालामनांगोन आरो बेनिफ्राय जोङो फावसायनानै थानायनि बाथ्रा गैया बेखिनि बाथ्राखौ आङो बयनिसिमबो मिथिहोबाय आङो दा गिबियावनो जोंनि आफादफोरनि अपिनियनखौ आङो लाग्रोनो सानबाय आरो बेनि उनाव जोङो फारि फारि बयनिबो सुबिदा आरो बयखौबो जों बाहागो लानो हागोन रावबो जाहाथे बिदि सिरियास डिसकासननिफ्राय जाहाथे दोरोदनानै थाङा आरो आं बे बाथ्राखौबो रिकुवेस्ट खालामदों दिनै जोङो इउनाइटेड बर'नि बर'फोरनि समाव फाइट खालामनांगौनि टाइम आरो जोङो जातीयताबादि सिन्ताजों जों बयबो हाबा मावदों आरो बयबो जोंनि गासैबो माने जोंनि आइडियोलजि प्रिन्सिपला हाबा मावनायनि एक्टिभिटिया आलदा आलदाब्लाबो जों मोनसेल' सार्थआव फैदों बे जाबाय जों ट्राइबेलनि सार्थ बर'नि सार्थ आरो जोंनि पलिटिकेल एसपिरेसन जोंनि आन्दलननि गासै बे परिबेसखौ जोङो बिथा खालामनानै दिनै आवगायबोदों बेखायनो बाहेरायाव जेखि जोंहा डिबेट डिसकासन आर्गुमेन्ट लजिक होलाया मानो बे हाउसनि सिङाव जाहाथे लजिक आर्गुमेन्टआ इन फेभार अफ आवार राइट्स एन्ड प्रिभिलेज इन फेभार अफ जोंनि पलिटिकेल राइट एन्ड एसपिरेसननि सायाव जायो जाहाथे बाहेरा बाथ्राफोरा जाहाथे बेयाव जायगा मोना आं बेखौल' बयनिसिमबो आपिल खालामबाय मरारिबि
गिबियावनो आङो बुंनो खावलायगोन बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोंहा मानगोनां लोगो आफादगिरि सीताराम बसुमतारी दङ आरो बयबो जाहाथे टु दा पइन्ट ब्रिफ जाहाथे गावबा गावनि मतामतखौ एक्सप्रेस खालामो जाहाथे बयबो बाहागो लानायनि खाबुखौ मोनो आं बेखौनो गिबियावनो खावलायगोन